हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआ मानि सायाव जागोन? जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै हमदां मोनखाबाय। दिनैनि बे भिडिअआनो जादों लोगोफोर, मुंदांखा फावखुंग्रि बिथां माइदांस्रि बर' बिथांनि जिउनि लोगोरिया सोर, बेखौ जों दिनै नैबे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै लागोन। जायफोर नोंथांमोना बिथां फावखुंग्रि माइदांस्रि बर'नि बयफ्रेन्डखौ मोनथिया, नोंथांमोनहा भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांबानो जाबाय। लोगोफोर, माइदांस्रि बर' बुङोब्लाथ' नोंथांमोनहा रावबो सिनायै गैया जानांगौ। मानोना दासान्दि बिथाङाबो बर' सावथुन मुलुगनि गोगोम सासे फावखुंग्रि। बिथाङाबो गोबां बड' मिउजिक भिडिअफ्राव फाव खालामबोबाय आरो खायसे बर' सावथुनफ्रावबो फाव खालामबाय। लोगोसेनो बे बोसोरनिनो हांमा फिल्म प्रडाक्शन ससाइटि बेनारजों दिहुनजानाय जिउआव हांमा मुंनि आबुं बर' सावथुनावबो बिथांखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन। लोगोफोर, दायो जों मोनथिनानै लागोन बिथां माइदांस्रि बर'नि बयफ्रेन्डआ सोर, एबा बिथाङा सोरजों रिलेशनशिपआव दङ। बिथां माइदांस्रि बर'नि बयफ्रेन्डआनो जादों लोगोफोर, जाय नोंथांमोन गोबाङानो मोनथिखानाय LK प्रडाक्शन चेनेलनि बिगोमा बिथां लवगवसे बर' बिथाङानो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबाङानो LK प्रडाक्शन चेनेलनि बिगोमाखौ मोनथिखायो जानांगौ आरो बिथांनि भिडिअसफोरखौबो नायखायो जानांगौ। बिथां LK प्रडाक्शननि बिगोमानि मुङानो जादों लवगवसे बर' आरो बिथाङानो माइदांस्रि बर'जों रिलेशनशिपआव दङ, एबा बिथांमोनहा सानैजों मोजां मोनज्लायोमोन। दायो नोंथंमोनहा खोनाबाय जानांगौ बिथांमोना बोसोरनैसो सिगांनिफ्रायनो रिलेशनशिपआव दङमोन, नाथाय दायो दङना गैला बेखौ आंबो मोजाङै मोनथिला। मानोना बिथांमोनखौ जयै गोबाव समनिफ्रायनो नुनो मोननाय जायाखै। लोगोसेनो बिथांमोननि जराया जुदि दासिमबो दङब्ला आरोबाव बिथांमोननि हास्थायनाय साननायफोरा जाफुंथों, बेखौनो आं आरो बोर सारस्रिनानै हरबावनाय जाबाय। लोगोसेनो बिथां माइदांस्रि बर'नि सोमोन्दैनि भिडिअआबो बेखिनियानोमोन। लोगोफोर, नोंथांमोनहा बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनानै मोनबाय जे माइदांस्रि बर'नि बयफ्रेन्डआ सोर। তোমাকে ভাল পাওঁ, তুমিয়ে মোৰ সকলোবোৰ, এতিয়া তোমাকে লৈ কৰি দিয়া পোন, তোমাকে ভাল পাওঁ। लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।